स्कुलखौल' रायखाङो आंना फिसाया फरायनायाव बिराद मोजांमोन। खुलुमबाय टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि बे टाइम्स अफ बड'लेण्डआव बरायहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। जोबोद दुखुनांथाव 14 बोसोर बैसोनि 7 थाखोआव फरायफुबाय थानाय फरायना आसागि नार्जारी आगैया 3 दाननिफ्रायनो हार्ट लेबारनि बेरामजों गोब्राब भुगिनांनानै दङ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रानिखाता नरद सालबारि गामिनि थागिबि थानेश्वर नार्जारी आरो निरा नार्जारीनि आंगो फिसाजो फरायना आसागि नार्जारी आगैया गोब्राब बेरामजों 3 दाननिफ्रायनो गोग्लैसोनानै थानाय गावनि आंगो फिसाजोखौ फाहामथाय होनो थाखाय गाबै गाबै राङारि मदद खावलायहरदों गोरिब दुखुथिया नखरा सरकार आरो रायजो राजाफोरनिसिम। आसागिनि बिमाया खोन्थानाय बायदिब्ला फाहामथायनि थाखाय गोबां सोरखारि एबा सोरखारि नङै देहा फाहामसालिफोरावबो लांखांबायमोन, नाथाय जेबो हामनायनि थासारिखौनो नुनो मोनाखै होनना जोंनिसिम फोरमायहरदों। लोगोसे न'नि हा हु सम्पतिफोरखौबो फानजोबबायमोन, जायनि थाखाय जेबो राहा गैयैनि आसागि बिमाया गावनि आंगो फिसाजोखौ गोब्राबथार बेराम एबा थैनायनिफ्राय गोदान जिउ होफिननो थाखाय बिटिआर खुंथाय सोरखार आरो रायजो राजाफोरनियाव आखाइ खबजबना गाबै गाबै जा हायो गरसे गरनै अनसुंथाइ हरना मदद खालामनो थाखाय खावलायहरदों। बिनिखायनो बयबो अननानै बे आगै आसागिनि गोग्गो सावस्रि मोनफिननो थाखाय बा गोग्गो देहाखौ मोनफिननो थाखाय बयबो अननानै डनेसन खालामबानो जाबाय। आरो जायफोरहा डनेसन हरनो हाया बैसोरो बे भिडिअखौ शेयार खालामनायाव हेफाजाब होबानो जाबाय, जाहाथे बे भिडिअ बैसोरनिसिम सौहैयो जायफोरा गोरिब नखर बा बेमार आजारजों नारख्रेबजानानै थायो, बैसोरखौ डनेसन हरनायाव हेफाजाब खालामो। बैसोरनिसिम सौहैनायाव शेयार खालामना हेफाजाब होबानो जाबाय। जों बिथांमोननि एकाउन्ट नाम्बार आरो कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनाव होनाय जाबाय आरो लोगोसे बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बार आरो एकाउन्ट नाम्बारखौ जोङो डिसक्रिपसनावबो होनानै होगोन। स' भिडिअखौ अननानै शेयार खालामबानो जाबाय आरो अननानै बिनानाव आसागि नार्जारीनि थाखाय डनेसन खालामबानो जाबाय। खुलुमबाय, आं सारमोननिफ्राय आंनि फिसाखौ आं मोजाङाव लाबोनो थाखाय आं अनसुंथाइ लुगैदों। आंहा न'आव जोबोर गरिब अबस्था, हा हु गैजाला, सासे नङा सानै जाबाय। सासेयाबो पेरालाइसिसआव गोदोसोनानै मास मोनथामावसो आं बोखांनानै आं लाखिबाय, धन सम्पथिया जोबजोब्बाय सासेनावनो। दा सासेनाव नायनो आं बिराद राहा गोथेनानै दङ। दाख्लैयो आगस्टिनाव नायदोंमोन, बिनि रिपर्टआबो दा गुवाहाटियाव लांनांगौ बुंदों। हार्टनि प्रब्लेम आरो लेबारनिबो प्रब्लेम। दा आंना फिसाया बिसिनायाव गोदोसोनानै दङ, जिरायनोबो हाया, जानायाबो नांगौ मथे जानो हाया, बिराद दुरबल अबस्थायाव दङ, थाबायनोबो हाला, आथिं आखाइ रानज्रबलांजोब्बाय। आं ओंखायनो बिटिआर सरखारनिफ्राय आं अनसुंथाइ लुगैदों आंनि फिसाखौ मोजां फाहामनो थाखाय आरो रायजो राजानिफ्रायबो आं अनसुंथाइ लुगैदों। नायनो मोनोबा गथ'आ हामगोन होनना बिसास दं? नायनो मोनोबा आंनि फिसाया हामगोन, मोजाङैनो हामगोन। बिराद आफस'स फरायनो दाबो। आंहा ओरैनो गोरिब अबस्था, हा हु फानजोबखाबाय, जेबो गैजाखाया न'खरावबो। जों थानो गसंनोनो दा जायगा गैला। दाख्लैबो रुल आसामाव लांनायाव जों खुनुरुखुम लिरिस खालामनानै जों लाबोबाय। दा जों मुलिखौनो लाबोनोनो मोनला, लिरिसल' खुनुरुखुम फिसाखौ जों लानानै फैनो हाबाय। मुलिखौनो दिनैसिम फिसाया मोनजायाखै, दौनोनो मोनाखै। दा बे अबस्थायाव बिसिनायाव गोदोसोनानै दङ। जों थाइसेबो राहा, जों जेरैबो जों जाथि खुरमाजों थाइसे थाइनैबाबो बरननानै जों नायबाय। डाक्टारनाव जों बे फिसा फिसौ डाक्टारनावनो नायबाय, होमबाबो जों जेबो प्रमान मोनाखै। दा गोजानाव थिनहरदों। आगस्टिनाव नायबाबो मुलिखौ फैसा केस होआबा मोनाखै होनना बुङो। मुलियाबो जों फैसाखौबो केस होनो हायासै, लाबोनो हायाखै, गरसेबो दौनो मोनाखै। जोङो आगस्टिनाव नायदोंमोन। दा जोङो नोंनि फिसाजोखौ फाहामनो थाखाय बेसेबांसो रां नांबावगोन? आंनि फिसाजोखौथ' दा फाहामनो, बेरामाथ' मोननै मोनथाम जाबाय। बे नङा, बे लेबारनिबो प्रब्लेम, हार्टनिबो प्रब्लेम। दा 5 लाख 6 लाखसोआनो नांगोन। आंहा बेखौ सन्देह दङ। जों सिगाङाव बेसेसो फैसा थांखो? सिगाङाव सासेनावनो 3 लाख थांखाबाय आरो नैबे दा जागासिनो दङ बेनावबो जों अजाबो बिराद नायबाय, डाक्टारनावबो बिराद थाखा गारबाय। बेहायनो
2 लाख थांखाबाय नैबे सासेनावनो आरो बैहायथ' दोन सासेनावनो जों सासेनावबो रावनिबो अनसुंथाइ मोनाखै आरो नैबे सासेनावबो हानायमानि जों नायदोंमोन सम्पति गारनानै नायसेयावबो जों हायाखिसै आं बिराद गोसो दङ आंना फिसाया बिराद मोजांमोन फरायनायावबो दासिमबो आखाइया थोर-थोरबो बोर थै गैला आंना फिसाया रानज्रबलांबाय होमबाबो सावगारि आखिनो खाथा बिबाय बायो दहायबो बुंदोंमोन आङो नानि नों नोंनि नामखौ बावखोना माखो आइ लिरनाय होननानै आं खाथा दुरुननानै होदों फिसाया लिरनानै होदों थोर-थोरबो बोर आखरा जाला बिराद आफस'स स्कुलखौल' रायखाङो आंना फिसाया फरायनायाव बिराद मोजांमोन अखा हाबाबो स्कुलनिफ्राय फैबाथाय अखाफोर हाबाबो खाथा फावथेनजोंनो गोजोमनानै थायोमोन बियो सावगारि आखिनो बिराद मोजां मोनो आंहा आफस'स दङ फिसाखौ आं बे डाक्टारनाव आं जा डक्टरा थिनहरदों बे डाक्टारनाव आं लांनो मोनबा आंनि फिसाया हामगोन आंहा बेखौ सन्देह दङ आंहा इसोरनाव फोथायनाय दङ आं थाखानि प्रब्लेमनि थाखाय दिनैसिम फिसाखौ नायनानै थाबाय थानाय जागासिनो दिनै एसे गाबोन एसे बेरामा बारायगासिनो आंना फिसाया थाखानि थाखायनो सानफ्रामबो हर सान आयदै आयदै गाबो आं मानो बिदि जाखो होननानै गाबो आंना फिसाया बबे स्कुलाव फरायोमोन आंनि गथ'आ इउएनआव फरायोमोन इउएननिफ्राय इउएन एकाडेमियाव फरायोमोन ओमफ्राय सासेनि जब्रायाव रुनिकाटा इउएनआव फरायोमोन सासेनि जब्रायाव आं हायैनि बख'नानै आं दैमालुआव एडमिसन खालामदोंमोन फिसाया एडमिसनाव स्कुलावनो थांनो मोनाखै लोगोफोरखौ बिराद आफस'स दाबो लोगोफोरखौल' रायखाङो इउएनखौल' रायखाङो आं मोजाङै मोजां आं माबाबा फिसाया हामबा आं जुजिगोन दाबो आं सोफिनगोन आङो भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना बे भिडिअखौ अननानै शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बे आगै आसागिखौ फाहामनायाव हेफाजाब होनो हायो स' गोजोन्थों